100% बियो आउट अफ 100बाबो 120% जों मोजां मोनदों आरो बेखौ। लाइमोन जानानै। लाइमोन जानानै डेफिनेटलि। आरो सारा मिथिखागौ जों रियन सारखौ माबायदि। Prantosh Daimari, Raben Rabha, Sansuma Daimari, Rajkumar Rabha, Satra Bahadur, Harka Bahadur Karki, Bishnu Bhakta Paudel, Netras Bahadur Chhetri, Ganga Bahadur Karki, Gopal Chhetri. जोबोद मोजां मोनदों। रिहन सारखौ जों मोजां मोनखायो आरो रिहन सारा लिजेन्डारि सासे वेल एक्सपिरियेन्स केन्डिडेट हिसाबै जों नुनो मोनबोगासिनो आरो जों थांनाय सरखार बेयाव दंमोन दा। माने UPPL आव? UPPL आव दंमोन जों। औ, दा UPPL नि खामानि मावनाय दांनाय बिसोरनि माबाखौ नुनानै गोसोआव जों एथ'ग्राब मोजां मोनासै आरो दा 5 बोसोरावबो जेबोआनो जायासै नालाय। बेनिखायनो गारबोबाय। बेनिखायनो जों गोसोखौ सोलायनानै दा दिनै रिहन सारजों जों जइन जाफैबाय आरो आसा खालामदों जे रिहन सारा मोजाङैनो दैदेनलांसिगोन आरो रायजो राजायाबो मिथिखागौ आरो नुदोंबो रिहन सारा माबायदि खामानि मावदों। बेनि थाखायनो जों गासैबो जोंनि जइन जाफैबाय आरो। नोंथांमोनहा खैजन फैखो UPPL निफ्राय? UPPL निफ्राय जों 14 जन दिनै। 14 जन। औ, 14 जन। 100% सार जाबायदि बुंदों बेथ' रोखाखा, सारा आरो देरहाखागोनखा। आरो हाग्रामा सारनि दैदेननायखौथ' जों नुनो मोनगासिनो। नै 4 मास थांबाय, 4 मासावबो गोबां आसनिफोरखौ होदों, मोनजोबाखैबाबो मोनगोन बेखौ जों आसा दं। गासै रायजो राजायाबो नुगासिनो आरो 100% सियर जा जा थांखि लानानै सारा ओंखारदों बेखौ कमप्लिट खालामगोन होननानै जों 100% फोथायो आरो। नोंथांनिफ्राय? 100% फैगोन आरो फैबावगोन। दिनै 14 जन जानो हागौ, 50, 60 जन, 100 जनबो जानो हागौ आरो सारनि खामानि मावनायखौ नुनानै। 17 बोसोराव मावथाराखै र', जों मावनायखौ नुगासिनो जोंबो, खिन्थु सोलायनायखौ रायजोफोरा लुगैदोंमोन बै समाव दै मोनसे ढौ फैदोंमोन नालाय, बेखौ जोंबो माबा मोनसे गोदान माबाफोर सोलायगोन नामा, गोदान माबाफोर मावलांगोन नामा ना सानदोंमोन आरो जों बेयाव जइन जादोंमोन। मिथिनो मोनबाय 5 बोसोरानो थांबाय, जेबोथ' गोदान बेबायदि मोजां माबाथ' जों नुनो मोनासै। आरो रायजो हिसाबैबोथ' जों नुगासिनो, गासै रायजो राजायाबो नुबाय बेबाराव माबायदि BPF हान्जाया देरहानो हाखो, मेजरिटि लाना देरहादों। जों गासिबो ओंखायनो जोंबो डिसिसन बेखौनो लाबाय, जों बेबायदियाव बोरै थानो, जाय केन्डिडेटआ जाय रायजोखौ मोजां दैदेनलांनो हागोन जों बेजोंसो थानांगौ, रायजोआ बेजोंसो थांनांगौ। दा बे डिसिसन लानानैनो जों फैबाय आरो दिनै। BPF जानानै। बे 100% बियो आउट अफ 100बाबो 120% जों मोजां मोनदों आरो बेखौ। लाइमोन जानानै। लाइमोन जानानै डेफिनेटलि। आरो सारा मिथिखागौ जों रिहन सारखौ माबायदि, सावरायनायावबो जों मिथिदों माबायदि आरो मावलांगोनखौथ' 100% सियर बे मावखागोन आरो रोखाखा। मिथिगौ, जोंबो मिथियो, जोंजों लोगोसे जेसेबां दं लोगोफोर दं, रायजो राजाजों जेसेबां दं, जों कमेन्ट मोनदों। फिल्डआवबो जों थाङो, जोंनि जेसेबां UPPL नि मानसिफोर दंमोन, लोगोफोर दं, बिसोरजोंबो जों सावरायदों। गासिबो सार रिहनखौनो मोजां मोनखादों आरो दा रोखाखा सार रिहना देरहागोन।